बयखौबो हांख्रायदों बयखौबो बरायहरदों जाय मानसिया दिनै गासैबो जोंनो अनसायहरदों जोंनो दिनै उदैनि फारसे उखैनायखौ बुंहोदों बिनि थाखाय जोबोर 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 साबायखर थाबाय बिनि थाखाय जों जोबोर गोजोनदों दिनै जोंखौ बयबो बर'नि फिसाया जोंखौ बेयावदि जों बर'फोर दं होननानै बयबो जोंखौ नायफैदों बेनिखाय जों हाजार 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 साबायखर हरदों जाय मानसिया जोंखौ मिसआन्डारस्टेन्डिं जानानै खायसे बाथ्राया खायसे कुइसन होदों खायसे इउटुबार सेंग्राया बेखौबो फंबायखौ होनहरदों जाहाथे नोंबो जेरै इसोर इउटुबारनि सेंग्राफोरा गासैबो फैदों नोंबो जोंखौ बिदि नायलां होमबाना मिथिगोन गासैखौबो साबायखर बावहरबाय इउटुब चेनेलनि मानसिखौ मा नाममोनथाय नामा सेंग्राना प्रान्जल नार्जारी प्रकाश नार्जारी फंबाय नोंखौ जोङो रावखौबो इउटुबारखौ जों लिंहराखै रावखौबो गेदेर गोलावफोरखौबो जों लिंहराखै गाव गावनो फैनानै जोंखौ भिडिअ'आव नुनानै गासैबो इयाव जोंनो हेफाजाब होफैदो बा अनसुंथाइ होफैदो नोंबो जेनेका बयखौबो नुनानै नों किसुमान कुइसन सोंदो आंखौ लिंहरनो हायामोन नामा आंनो खोथानो हायामोन नामा होनहरदों नों फंबाय इनि थाखाय जोङो दुखु नांदों मानो होनबा जों नोंखौ लिंहरनो खमाय गैया मानो होनबा जों नामबो मिथिया इसेबां जे बर' गथ' इउटुबार दं नोङो जोंखौ होनबाय थादों खिन्थु जों मा दुखुआव दं नों बेखौथ' मिथियाखै फंबाय दिनै नोङो जोंखौ बारे बारे होनहरदों आं गैयामोन नामा जों गैयामोन आं गैयामोन नामा आंखौ लिंहरनो हायामोन नामा नोंसोर होननानै दिनै बारे बारे होनहरदों सोरनिबा सोरनिबा नाम लाबाय दं नोङो गासै इउटुबारखौ रावखौबो लिंहराखै फंबाय नोंबो जोंखौ नायदोंब्ला बिब' बिमा दं बिदा बिनानाव फंबाय बिबाजै दं होनना मिथियोबा नोंबो फै खाथियाव नायनानै थां मेगनखौ खनसे फिदिंलां होमबाना मिथिगोन जोंनि कन्डिसना मा नों बारे बारे कुइसन खालामदों जोंखौ आंखौ लिंहरनो हायामोन नामा बिदि कुइसन खालायदों आं दिनै नोंखौ निजिनि फंबाय बायसा साननानै होनहरदों माने जों ओरैबायसा दुखुआव दं फंबाय नोंखौ मा लिंहरनो जोङो बयखौबो रावखौबो लिंहराखै इनि मानसिखौ जोङो बयबो जोंनि भिडिअखौ नुदों निउसखौ नायदों चेनेल नायदों जाय नुदों इमान गोजान गोजाननिफ्राय फैदों नों खासे न' सिङाव जनानै एसि रुमाव जनानै जोंखौ बार बार कुइसन मानो खालायबाय थादों नों मा बर'नि फिसा नङा नामा नोंबोथ' बर'नि फिसा जोंखौ मिथिनांगौमोन नोङो हाजार बार नोङो बयखौबो कुइसन खालायदों उमुगा फैदोंमोन आंखौ लिंहरनो हाया नामा आंबोथ' भिडिअ खालायो नों बिदि होनदों खिन्थु जों जोबोर दुखु मोनदों फंबाय जोंहा न'बो गैया बांबो गैया जों गथ'फोरखौ लानानै माबायसा थादों नों बेखौथ' खनसेबो सोङाखै नों खिन्थु कुइसनाव हाजार बार कुइसन इउटुबारानो जा माबायानो जा बयखौबो नोङो अबजेक्सन खालायदों बा सोंख'दों नोङो सोर मा होदों होआखै माबादों बेखौ नोङो बारे बारे कुइसन सोंदों जोंनाव नोंनि नाम्बारबो ना नोङो गोदोर माबा मन्त्रि एमएलए मोन नामा फंबाय जोंना जुदि गोरोन्थिबो जादोंब्ला निमाहा होदो दे फंबाय जों लिंहरफ्लाङासै नोंखौ बेनि थाखाय खुलुमहरबाय नोंखौ जोङो मोनफैबाय जायगायाव ओमफ्राय दसे रेस्ट लादों अमा बेदर लाबोनायखौ नै जयहाय होबाय आरो आदैमोननो ओमफ्राय जमासो जागासिनो आदैमोन नोंसोर दायो जों दा गासिबो जों जमा जाबायदों औ अखा बोथोर अखा थांनो बहा जानो गथ' गथाय रायजोयैनो जों जाबाय जागासिनो दं आरो ना गथ' गथायफोर आलाय सिलाय जानानै सोरनिबा बिजाब गैया सोरनिबा गाननाय जोमनाय गैया जों बे अबस्थायाव दं थ' रायजोफ्रा नायफैबानो जाबाय माने जेसेबांनाखि हायो आदैमोनखौ हेफाजाब होफै बर'जों बर' जोङो गासिबो खौसे जानांगौ आरो ना बेखौसो आङो लुबैयो दा गिदिर गोलावफोरा जिनाखि बिथांमोना थाब माबा मोनसे सुबिदा खालामनानै होनाय मोनबा मोजां जागौमोन आरो आं बेखौसो निस्सय जुदि गिदिर गोलावफोरा जुदि थांनानै औ जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोंनि दैदेनगिरि प्रमद बर' नोंथां थाबैनो बे खामानिफोरखौ बे जोंनि बे रायजोनि जोंनि बर' समाज जों गैला नोंथाङा एसेबाबो नोंथाङा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै नोंथाङा जोंखौ मेसेजखौ हरनो हायो औ दा गोबां खस्थ'आव दङ आदैमोना ओमफ्राय आंथ' दा मा बुंबावगोन फैनानै बिराद
गोसोखौ दुखु मोनदों आरोना थेवबो जोङो हानायसिबांखौ जेसेबांनाखि जोङो इउटुबनिफ्राय जेनाखि एसे एनै आर्निं मोनदों बेखौनो आदैमोननो हानायसिबांखौ जों अनसुंथाइ होसिगोन आरो दा होलांसिगोन जोङो ज'यैनो दे होमबा आदैमोन माबादो एसे मोनसे दङ गासिबो जमा अखायाथ' कन्टिनिउ ना नै राजाना मा नाम होनदोंमोन नायसोरां मुसाहारि नायसोरां बि भइस बायदि जागोन नामा नोंलाय नायसोरां मुसाहारि ना हो औब्रा गुवाहाटिनिफ्राय लाना थांफाखासिगोन नामा नोङो एमजे गुवाहाटिनिफ्राय लाना थांफाखासिगोन नामा गैथ'वालै नोंसो हागौबाय मालाय जेबो नङा जों दैज्लाङावबो हालेवखायो माइ गायजासिगोन आरो जायगाफ्रा नायोबाथ' मा होनबावगोन नैबेहाय ओरैनो जिरायग्रा बानायदों दसे सम आलासिफोर फैयोबा माने नायनो फैग्राफोर दसे रेस्ट लानो हायो ओरै बायहेरायाव थांनायमोन भिडिअ लागाला फन नाम्बारबो नांगौनो बिथिंनिफ्राय जेबो गाननाय जोमनाय गैलामोन जि हायो एसे गस्ला पेन्ट सिलिंखार खालामजादों बिथांमोना उइदाउट इनफरमेसन नटिस गैयाजासे बिथांमोननि न'खौ इलेक्सन खालामदों दिनैनि दिनाव दुखुनांथाव नाथाय जोंनि लिडारफ्रा बिनि सायाव जेबो इनिसियेटिभ लायाखै आं सानदोंमोन जेसेबां लिडारफोर दं बिथांमोना बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ आर्जेन्टलि बिनि सायाव अग्रेसिभ जानांगौ आसाम सरकारनि सायाव कुइसन खालामनांगौ खनसे नङा खननै नङा खनथाम एगेन एन्ड एगेन जोंनि बर' हारिखौ मानि थाखाय बेबायदि डमिनेटिं क्लास एक्सप्लयटेसन खालामगासिनो दङ साननो गोनां बाथ्राया बे दिनैनि दिनाव जोंनि लिडारफ्रा बिनि सायाव जेबो दायथ' लायाखै नायदो बेबायदि अखा हानाय समाव गोबां अखा नैबे गुवाहाटि महानगराव बरबारि बाथौ कर्टआव जेरैबायदि मोनसे सरकारजों जोंनि बे बर' हारिनि नाख्रेबजानाया 83-89 निफ्राय जोंहा न' बां सरकारनि नासयनायाव बै समनिफ्रायनो गुफुरनिफ्राय लानानै दिनैसिम जोंहा सरकारजों नासयजानाया दिनैसिम दं बिनि थाखाय उपेन्द्र ब्रह्मआ बुंदोंमोन जिखुनु जाया सरकारनि खामानि मावनो गोनां बर' हारिनि माखासे जौगालु खामानिखौ बै समावनो जोंनो मेडिकेल कलेजआनो जा जिखुनु जाया सरकारनि डेभेलप सरकारनि जिखुनु जाया कलेजआनो जा जिखुनु जाया सरकारनि माने अफिसखौ बै समावनो उपेन्द्र ब्रह्मनि सिगाङाव जासिदोंमोन नाथाय उपेन्द्र ब्रह्मआ जेसेबां सरकारा माने अफिस बादाल हरा मानो जेसेबां कलेज गिदिर हरा मानो जेसेबां माने मेडिकेल कलेज हरा मानो बेहाय साफ्रोमबो मोनगोन दे बर' हारिनि अनगायै जेसेबां गिदिर माने अफिसारफ्रा गासिबो गुबुन हारियानो जागोन जोंनो बे डेभेलपखौ हरनानै जोंहा जेबो लाब गैया जोंनि पावारखौ जों मोनाब्ला आं दा बेखौनो जेरै बे जाथायाव जेरै बर' इउटुबारफ्रा रावजोंबो गैया आखुजोंबो गैया बुंसुजोंबो गैया जिखुनु जाया बर' हारिनि मोनफ्रोमबो दलं बदनजों बे बर' इउटुबारानो जा बर' ससियेल मिडियानि रादाब बुथुमगिरि लिरगिरियानो जा रावजोंबो गैया दा जेरैबायदि बे लोब फैनो हादों बिनि थाखाय दिनै बर' बिमा बर' रायजो राजाया सिमां नुदों खैफोदाव बयबो हेफाजाब होलायनांगौ होननानै बयबो थाइसे थाइनै हेफाजाब होलायदों बे हेफाजाब होलायनायाव दिनै बर' इउटुबारफ्रा एडभान्स जों दिनै नुदों जिखुनु जाया समावनो बर' इउटुबारफ्रा एडभान्स माने जों नुदों आरो बर' इउटुबारफ्रा बर' लिडारफोरखौ सोंखारियाबा बेयाव मालाबाबो बर' इउटुबारफ्रा मोजां गाज्रि दिनै रायजोनि जानानै दिनै सोंखारिनाय दायथ'खौ दिनै बर' इउटुबारफ्रा बेक्तिगत दिनै लिडारफोरजों सोंखारि जानो गोनां जादों नाथाय बर' इउटुबारफ्रा रायजोनि थाखायसो सोंखारिदों नाथाय बर' लिडारफ्रा सानदों सासे बर' इउटुबारा गावनो गोसोजों बर' रायजो राजानि जानायाव बर' इउटुबारनि पार्सनेल माने आक्रमण खालामदों बर' इउटुबारफोरखौ बिनि सायावनो आं बुंनो सानदों जेरैबायदि बे बर' इउटुबारफ्रा उननि समाव बर' रायजोनि थाखाय अरायसम
जिखुनु जा बर' लिडारफोरनि बुंनाय आरो बखिनायखौ हजम खालायनानै मावलांनो हायो जाहाथे बै समसिम बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम मावलांनो हागोन होननानै आरो जेरैबायदि दिनै लैहोर लैहोर फैदों बिनि थाखायनो आं बिदिखौ अराय सम बर' इउटुबारफ्रा दिनै बै समाव उपेन्द्र ब्रह्मआ बुंदोंमोन जिखुनु जाया बर' हारिफ्रा जिखुनु जाया रायजो राजाया माखासे गोसोफ्राव दुखु मोननाय आरो सोंनो गोनां खोथाफोरखौ जुदि बर' लिडारनाव सोङाबा बे सोंनाय फिननायखौ जुदि लायाबा बेयाव बर' हारिया जोबलांनायनिसो लामा सोरबा लिडारा भुल मावोबा बेखौ बुंनांगौ आरो माखासे सोंनो गोनां खोथाखौ सोंनायासो बर' हारिनि लिडारनि माने खामानि मावनो बिथोन होनाय बा सोलोंथाइ होनायसो होननानै दा जों दिनै नुदों बर' लिडारफ्रा माखासे बर' रायजोनि खोथा बुङोब्ला बर' लिडारफ्रा हजम खालामनो हाया बेफोरखौ जिखुनु जाया बर' इउटुबारफ्रा बेफोरखौ बुङालासिनो आं दिनै बर' इउटुबारफोरनि सायाव आं मोनसे खावलायो जेरैबायदि अखा बांखा सोरबा बायदिया दिनै कलेजनि क्लास लानांगौमोन सोरबा बायदिया दिनै बिमा बिफानि मुलि लांनांगौमोन बेफोरखौ दिनै ज्राब गारनानै बे खैफोदाव दिनै फैनो हादों बिनि थाखाय आंनि थाखाय दिनै हाजासे बर' इउटुबारफोरनि सायाव सासे एक्स एनडिपि सारेन्डार जानानै आङो गोजोननाय बिथांमोननि सायाव आङो बरायो आरो आं लास्टआव बुङो बर' इउटुबारफ्रा बर' एकर्ड जानायनि जि सक्ति दंमोन आरो बर' सक्तिनि उनाव दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा दिनै खैफोद जानाय लोंनाय उन्दुनाय दिनै माने खैफोदाव दङ बिनि थाखाय बर' इउटुबारफ्रा एनडिपिनि जेसेबां जेलाव दं दिनै भुटानाव दङ अबेबा जायगायाव दं बिदिनो बर' इउटुबारफ्रा एनडिपिनि जेलाव थाग्राफोरनि थाखाय दिनै माथो होगोन बा बै बर' रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै कालेक्सन खालामनानै सरकारखौ आसा खालायालासिनो जिखुनु जाया आसाम गभर्नमेन्टखौनो जा जिखुनु जाया बिटिआर सरकारखौनो जाया मानो सरकारखौ आसा खालायालासिनो बर' रायजोनि बिमा बिफानि जानानै बर' इउटुबारफ्रा बिदिनो थाइसे थाइनै बर' रायजो राजानिफ्राय खावलायनानै जुदि बयबो हेफाजाब होलायोबा बर' रायजो राजाया सुप्रिम कर्टआवनो जा हाइ कर्टआवनो जा बिथांमोनखौ बर' इउटुबारफोरनि हेफाजाबावनो केसखौ नांनानै उदां खालामनो हागोन होननानै आङो आसा खालायो आरो बर' इउटुबारफ्रा नाजालांगोन होननानै जेराव थाग्राफोरनि थाखाय अराय सम माने माथो होलांगोन होननानै आङो आसा थियो आरो लोगोसे बेल' नङा जों दिनै नुदों जोंनि बर' इउटुबारफोरानो जा बर' रादाब बुथुमगिरिफोरनियावनो जा बर'फोरनि मोनसे उन्दै उन्दै गथ'फ्राबो केन्सार बेमाराव दं दिनै भुगिनानै आरो मोनफ्रोमबो लेंग्रा लेंग्रिफ्रा दिनै बर' लिडारफोरनि सोरबा थाबायनो हायि मानसिया दिनै थाबायग्रा मोनाखै सोरबा बायदिया दिनै मेगन नुयि मानसिया ससमा मोनाखै सोरबा अखा बांखानि गेजेराव दिनै लामा बारनांगौ दिनै दालां बारनो हायाखै बेफोरखौ बर' इउटुबारफ्रानो अराय सम खामानिखौ मावलांगोन होननानै आरो बर' इउटुबारफोरखौ बयबो हेफाजाब होलायनानै बर' इउटुबारफोरखौ शेयार खालायलायनानै जाहाथे बर' इउटुबारफ्रा खामानिखौ मावफुंलांनो हायो सरकारनि सायाव बर' रायजो राजाया आसा खालायालासिनो बर' इउटुबारफोरखौ अराय सम हेफाजाब होलांनांगौ होननानै आङो आरो होगोन होननानै आङो मिजिंथियो लोगोफोर जों दायो थांसै आरोना बिदाय लानोसै ओमफ्राय गफुर बर'खौ लोगो मोनदों आरोना बिथाङा माने गोबां बिदिनो बाइक राइड खालामो आरो जोंनि बर'नि गेजेराव नायल' जालु सासे जायो गुवाहाटियाव खिन्थु बर'आनो टाइटेलफोरा गासिबो माने गुवाहाटि एरियायाव थाबाय नालाय बर'खौ माने रायज्लायबाय थानाय जाया बेनिखायনে বুজি মনে কিন্তু অলপ অলপ ক'ব পাৰোঁ আৰু মানে মা আৰু দেউতা ইয়াৰে হয় তো মানে আমাৰ জন্ম ইয়াতে হৈছে তো ইয়াতে নচলে যিটো কাৰণে মানে অলপ প্ৰব্লেম হয় তেওঁ মা আৰু দেউতাই মোক যিমানখিনি শিকাব লাগে শিকাইছে আৰু এতিয়া মই কণ্টিনিউ কৰি আছোঁ दाबो माने बर'फोरनि खैफोदनि समाव बिथाङा माने गोबां हेफाजाब होफैदों बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय कुकुर बर'निसिम সদায় আছোঁ আগলৈকো থাকিম ছাপৰ্টত সদায় थेंक इउ सो माच लोगोफोर